चिरां जिल्ला बड' महरगिरि आफादनि 4थि बोसोरसालि जथुमाखौ लोब्बा लाखिनानै मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिया 3थि बादायनाया दिनै 21 नबेम्बर 2021 आव काजलगाव गोजौ फरायसालियाव हाबाफारिखौ लादों। मोसानो बादायनाय फैनाय माखासे बादायारिफोरा मोजाङै बादायनो थाखाय नाजागोन होननानै फोरमायदों आरो इयुनाव मोसानानै जाफुंसारगोनखौ मिजिंथियो मोसागिरिफोरा। चिरां जिल्ला महरगिरि आफादनि आफादगिरि मुस्रि मिजिं नार्जारिया दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ नुनानै गोग्गानाय फोरमायो। इयुनावबो मोजाङै जाफुंलांजानो लुबैयो बिथां मिजिं नार्जारिया। आंनि मुङा मिस अनजिमा बसुमतारी। आङो नाम्बार 1 आंगुरिनि। साननायाथ' बिदिनो मोजां सानो आरोना, सेलेक्ट जाजानो लुबैयो। ओमफ्राय बे दा जाजनि सायावसै सेलेक्ट खालायगोन ना खालाया। खबर मोनबाय, ओमफ्राय बिदिनो सोलोंबाय, कम्पिटिसन खालायसै होनना सानबाय, ओमफ्राय फैबाय। दा नोंसिनि गोसोआव माबाफोर साननाय थादोंमोन नामा? थायाखै। लादोंमोन नामा? आगोलहाय लायोमोन लानाया, ओमफ्राय दा लाथ'वाखै, लायासै, गारबाय। डान्सार, एक्ट्रेस जानो लुबैयो आं। बिनानाव नोंनिया मा मुं? आंनि मुङा बिथराय ब्रह्म। आं बांगालदबा गामिनिफ्राय फैदों। माने एसे नार्भासबो आङो। नार्भास? गिदों। नार्भास नाङा दै, गोसोसो होनाय। मोजाङैनो नाजानो माबायदि नाजागोन? मोजाङैनो नाजाबावगोन। जाजफ्रा मा बुङो बेखौनो मोजां एसे गोसोआव लाङो। हेल्प होयो, एसे मदद होयो बिरादनो। बांसिन मामिया आंखौ सापर्ट होयो। मा मेथाइखौ मोसानो नागिरदों? आङो बे बुहुमनि, ओमफ्राय जाय खेननै मोसानाय जायोबा आङो मोनसे मोसाबावनो नागिरदों आलदा। औ, बे प्रग्रामावनो खेनसे मोसाखांबावबाय आं। औ, सेलेक्ट जायाखै। ओंखायनो आं बे खेनसेयाव एसे मोसाफिनो। माय नेम इज बबिता ब्रह्म। आं देरहागोन होननानै आसा खालामो। गिबियावनो बयनिसिमबो चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै खुलुमनाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। थ' दिनै जोंहा जोंनि फैगौ 5 डिसेम्बराव जायनाखि जोंनि चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि बोसोरारि जथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय, बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायनाय जाय हाबाफारिखौ जों लाबोबाय थादोंमोन, दिनैहाय जोबथा सान। बे जोबथा सानाव जों खोब गोजोननाय मोन्दों जे जोंनि गोबां दाब दाब गामिनिफ्राय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बाहागो लाफैदों। आङो खोब गोजोननाय मोन्दों। बेनिफ्राय आङो साबायखर होयोबो बिथांमोननिसिम आरो बै गार्जेनफोरनिसिम जाय बिथांमोनहा बेसिम दैथायहरदों आरो लानानै फैदों। बाहाय दिनैहाय जों नुनो मोन्दों जे गार्जेनफोराबो फैफादों, न'खरनि दैदेनगिरिफोराबो फैफादों। दा बेखौ नुनानै जोंहा गोजोननाय मोन्दों जे जों नुबाय जे बयबो गार्जेनफोरा दिनैनि थारिखआव बयबो साखाफारा जे गाव गावनि फिसाखौ बबे लामाजों मा रोखोमै दैदेनलांनो थाखाय थियारि जानांगौ, बेफोरनि फारसे नोजोर बोनानै बिथांमोना साखाफारा। आं बेखौ नुनानै गोजोनदों। आङो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दाखालिनिफ्रायनो जोङो जेरै दाब दाब जायगायाव खुंदों, जेरै बेंटल, बिजनि आरो दिनैहाय काजलगावआवहाय जाय बादायलायनायखौ जोङो खुंबाय थादों। बे बादायलायनायाव जाय बिथांमोना फाइनाल राउन्डआव गाखोदों, बे बिथांमोना 5 डिसेम्बर खालि फाइनाल बादायलायनायखौ बादायलायनो गोनां जागोन। थ' आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट अफ लाक जासिहरनाय थायो गिबियावनो, जे बिथांमोना जाहाथे फाइनाल राउन्डनि थाखाय थाग थियारि जानानै थायो, आं बेखौ खावलायखायो। आरो आं इसोरनाव आरज गाबदों जे बिथांमोना थांखियाव सौहैथों होननानै। जोङो फाइनाल दिनखालि जाय बिथांमोनहा फाइनालाव देरहासार जाहैनो हागोन, बिथांमोननि थाखाय जिल्ला कमिटिनि जानानै गांसे सार्टिफिकेट, लोगोसे ट्रफि आरो बेजों लोगोसे जोङो रां बान्था होनो थाखाय थाग थियारि जाबाय थादों। आरो जोङो चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोंनि चिरां जिल्लाल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' सावथुन मुलुगखौ मोजां मोनग्रा, लोगोसे बर' हारिखौ मोजां मोनग्रा, बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिथांमोनानो जेन जोंनि हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैयो, जों बेखौ खावलायदों। आरो नोंथांमोनहा बाहागो लाफैयोब्लानो जोंबो गोसो गुदुं जागोन, इयुनाव जों खामानि मावनो थाखाय आरोबाव बोलो मोनगोन। नोंथांमोनहा जुदि फैयाब्ला जोंनि गोसोआबो बायगोन, हयथ'बा जोङो खामानि मावनो थाखाय गोसोआव बोलो फैनाय नङा। बेनि थाखायनो आं साफ्रोमनिसिमबो खावलायहरदों जे बयबो फै, बाहागो लाफै, जोंनि गोरोन्थिफोरखौ जोंनो आसि थुनानै खिन्थाफै जे नोंथांमोना बेखौ खालामनो नाङामोन, बैखौसो खालामनांगौमोन, जोंखौ फोरोंफै। नोंथांमोना जुदि फोरोंफैयाब्ला जोंबो मोजां लामाजों आगान सुरनो हायाबो जानो हागौ। बिनि थाखायनो जोंनि गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै खिन्थानो थाखाय, जोंनि गोसोखौ आरोबाव जौगाहोनो थाखाय, जोंनि थांखिसिम जाहाथे जों सौहैयो, बेनि थाखाय जाहाथे जोंनि बोलो मोनो, बेनि थाखाय नोंथांमोननि हेफाजाब आरो अनसायनायखौ लुगैनानै चिरां जिल्लाल' नङा,
सारा बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौनो जोंनि 5 डिसेम्बराव जानो गोनां चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों खुलुमनानै बयखौबो बरायहरो।